हेलौ लोगोफोर आंनि चेनेलावसिम खेबसेबाव फरायहरबाय आरोना लोगोफोर दानिया आङो नै संनाय खावनायनि लाहार फाहार आरोना ओमफ्राय नै दसे भिडिअ लानो होननानै बानायबाय आरोना आङो लोगोफोर फट' बिदिब्ला आंजों लोगोसे नायलांबाय थालाय लोगोफोर हेलौ लोगोफोर ओंख्रिया आलु फाजासो आरोना ओमफ्राय नै बेथिंजाय सानसुनि दालि दंखायो आरोना नै आलुखौ एवनो लाबाय आङो बिथिं थाव सेरबाय आरोना एवनोसै आरोना आङो बिथिंजाय आलुखौ हरबाय आरोना आङो ओमफ्राय ओंखामाबो मोनखांबाय आरो लोगोफोर आङो मोनसे जिनिस देखायनो नागिरदों आरोना नोंथांमोननो ओमफ्राय भिडिअ लाब्रबबाय आरोना आङो दसे जा इन्टारेस्ट आरो आङो जा खुसि दिनै आंनि गोसो गोरबोजों लोगोफोर थारमाने आंनि हौवाया दिनै गिफ्ट होदों आरोना ओमफ्राय बेखौनो मा गिफ्ट होदों नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय आङो भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो जा खुसि आरो दिनै लोगोफोर नै लोगोफोर मबाइल फन आरोना बियो आइफन आरो लोगोफोर 14 प्लास आरोना नै आइफना नै जा खुसि आरो आं दिनै आइफन मोननायनि थाखाय माने आंना बे भिडिअ खालामबाय थानाया गाज्रि जाबायमोन नालाय ओमफ्राय हौवाया बेखौ बायनानै होबाय आरोना थेंक इउ बायनानै होनायनि थाखाय जा खुसि आरो आं दिनै आइफन मोननायनि थाखाय आइफन नै ओंखाम जानो लाबाय आरोना दय जाबाय बेदर आरोना अमा बेदर ओमफ्राय दयनि दालि ओमफ्राय आलु फाजासो आरोना बांद्राय उखैखायाखैमोन नालाय एसे जानोसै थेवब्लाबो ओंखामखौ जाबाय उखैयाखैमोन अब्लाबो जाबाय आरोना मोनायाव उखैयो जायाबा ओंखायनो जाबाय आरो एसे अखायाबो नै जा हाबाय आरोना ज्राम ज्राम हासोगारदों अखा बोथोर माला हायो माला थाङो मिन्थिया हमनो हाया जानायखौ देखायलायबाय थाला आरोना लोगोफोर आं जानानै लाग्रोनोसै ओमफ्राय आङो ओंखाम जाखांनानै आइफनखौ एसे सेरबावनायबाय आरोना सेरनो सोलोंदों थारमाने बांद्राय रोंस्लाबामोन नालाय सेरगासिनो जाखांबाय आरोना लोगोफोर ओंखामखौ जाखांबाय ओमफ्राय जानायखौ भिडिअ लाबोबाय थायासै आरोना आङो ओमफ्राय जाखांनानै दसे जिरायनानै दङ आरोना ओमफ्राय बेखिनियानो लोगोफोर ओमफ्राय जेबो शेयार खालामनो लागाथाव जेबो गैया बेखिनियानोमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनि भिडिअखौ जाय नायलांदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय थाबाय लोगोफोर ओमफ्राय जायफोर गोदान आरोना आंनि चेनेलाव बिसोरो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय ओमफ्राय अलावबो कमेन्टआवबो थुनानै गालांबानो ओमफ्राय मोजां मोनदोंबा शेयारबो खालामनानै गालांदो ओमफ्राय भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बिदिबा लोगोफोर लाभ इउ अल बाय बाय